खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि रायजोनि जा रां बावजा बे रां बावजाया जोबनानै थांबाय नाथाय बेनि गेजेरावनो बर' हारिनि थाखाय बा बिटिआर ओनसोलनि थाखाय जाबायदि गोगोम रां बाजेट दैथायहरनाय बा मदद होनायनि रां बावजा बाजेट लानाय जादों बेखौ लानानै गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो आसाम आयेन आफादनि गेजेरजों जा रां बावजा लादों 800 कोटिनिफ्राय बांनानै एबा बाङै 1143 कोटि खालामनायखौ लानानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोजोनथाव रादाब एबा गोजोननायखौ बे समाव फोरमायनाय नुदों आरो बिथाङा बाथ्रा फोरमायदों दि आसामाव बाजेटआव एबा आसामनि जा रां बाजेटआव बिटिसिनि थाखाय 1143 कोटि रां थि खालामनाया थोजासे नङाब्लाबो बिटिआरनि थाखाय थोजासे नङाब्लाबो नाथाय बेयो मोनसे गोजोनथाव बाथ्रा होननानै बाथ्रा बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला आसाम आयेन आफादनि गेजेरजों जा रां बावजा बाजेट लादोंमोन बिटिसिनि थाखाय बेखौ लानानै गिबि खेबनि थाखाय माबायदि बाथ्रा बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि जोंनि जथुम्मा जागायनायनि सिगां माखासे बिथिंफोरखौ लानानै आरोबाव आं गुवारै गोथौयै बुंफोरबावगोन आं दिनै बेखिनिखौनो बुंथ'बाय दा बे बाजेटआव रोखायै मेनसन खालामनाय जादों जे बिटिआरनि जि माने बाजेट प्रभिजन 800 कोटिनिफ्राय बेखौ 1143 एनहेन्स खालामनाय जादों बेयाव बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन बा एकर्डनि स्पेसियेल डेभेलपमेन्ट पेकेजबो दङ आरो एसअपिडिनिबो एनहेन्स खालामदों बे जथेस्थ' नङाब्लाबो बेखिनिया गोजोनथावना होनना बुंनांगोन बर' कसारि काउन्सिलनोबो बाजेट हरनांगोन साफिसियेन्ट नाम्बार फारसेथिं नोङो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि 1/1/2006 मोनसे क्राइटेरिया होदों नाथाय 6 सिडुल आरो आन्डार डेभेलप ब्लकनि थाखाय बेयाव स्पेसियेल रिलेक्सेसन होनाय जागोन होननानै बुंदों दा नैबे जथुम्माया जोबखाङोब्ला आसाम सरकार बिटिआर सरकारजों रायज्लायनानै आसाम नाङै आरो बड'लेण्डआव जि बर' मिडियामनि आरो गुबुन गुबुन मिडियामनि स्कुल दङ प्रभिन्सियेलाइजेसननि थाखाय जों मडेलिटि आरो क्राइटेरिया तैयार खालामनांगोन